आगैनि एग्जाम पास जानायनि पार्टि जाहैदों जों दायो आगैनि एग्जाम जानायनि पार्टि जाहैदों खोमसियाव मोजां मुस्राया नालाय माबायाव पार्टि जाफैयो दायो एग्जाम आयं दंफायो स्रां मा होनदों नुस्लाबासै नुस्लाबासै आं कमेन्टखौ मा होनोमोन मोजांखौ नुबाय दायो मोजां दिनै फिसाला बाबानि बिदानि फिसाला दायो ओंखाम जानो नागिरदों आरो ना नायबा आगैनि गिफ्ट होफैनाय एग्जाम पास आयं लाहानि आगै सासेया जन बांसिन थांसै बेलाया मेट्रिक पास जानाया बेलाया मेट्रिक पास जानाया बेनो बे नङा बेसेबां पारसेन्ट मोन्दोंमोन दे खिथानो लादो 65.66 बेनो पार्ट फैदों आरो हरसेयाव थांसै जोङो न'आव थांसै आरोना ओमफ्राय गाबोनफोर लाइभ फैगोन ओमफ्राय फार्स्ट टाइम नेक्स्ट